संगो नों मनुष्यलु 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 वीर विक्रम मुबाग्रा वीर विक्रम मुबाग्रा वीर विक्रम मुबाग्रा वीर विक्रम मुबाग्रा वीर विक्रम 기필카 나이신 동마 샤디니 가까마니 mekang kerikang bumum kerikang tong gerong gerong mekang kerikang bumum kerikang tong gerong gerong hodano thum shauri do phano mang diuri hodano thum shauri do phano mang diuri bo shankar torima nang phunok lana phunok lana phunok lana phunok lana bir vikram mubagra bir no tay ani okra sakra oro konan bang kulmania pro tay বিশেষ করে যিনি মহারাজানি বিক্রম কিশোর মানিকনি যিনি বার্থডে তিনি 115 দিবস পালায় এলাই খাখা তো বখা খাকসানো হাংজামা বঙ্গো তা মুহমা আসু বছর বিগো দিন দরিয়া जों केव राजा होननानै सिया जों राजा दङ होननानै बसायनिया तामखाय ताबु जोंनि बुबाग्रा फाये जों राजानि तामुन बसायमाखा जों दुखा बुजावै जों जागा जागा पालायमानि जों मुखा हायखौनो बेलाय थाय खाकसाङो ताय दुखाबो हानजामा बाय मुक्ति खालायो ओ आसि बसर दे जों राजाखौ मा राजा नुया ताबु सिनि हानि बागै सिनि दफार सिजय फायना नांखा आबो नसिनि सिनि तिप्रा सारावनो जतनो मा होनो बर' फ्रायनो सिनि सिग्ला सिग्लि र ड्राग्स कुलुबि दङ ड्राग्स नि हयते सिनि बर' पराशुना थांमाया भबिष्यत बानिबो खायनिया अबनो सिनि दफार गार्जेन र खिंदि सेरार खिंदि जतनो सिजाखाय जानाय ताम हुमाबा सिनि बर' बिसि ड्राग्स रगो साइ कुलुबि थै दंबायखा आबोनि बागैनो जतनो गार्जेन दब थां थां खाखाय जानाय आनि बुसा नि खगै दंमोन बसाया बिनि बुसाबो हुइ दंमा साया आबोनो जतनो खां खांदि जेरै खनाय र आसु खामिया सित्राने साबाय कुलुबि दंमानि आबोनो हयते मुक दंनानि कारण थिनि दफा रखाय बुसाना नायखे सिजाना नायखे थिन दफा न सुग्लगिरबो जतनो हामबायनि ताम हिमबा जों ताबो चिनी महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बाहादुरनि जन्मदिन पालायमांखा आगि मा पालाया आगि स्कुल को आबोनि कुनो पारमिशन गरै आमबागै जों मा पालाया मांनो फाइया ताबो खलाय किन्तु अंखाबा अर्डार खामायया स्कुल कलेज जत जागानो ताबो जों महाराजा बीर विक्रम किशोर मानिकनि जन्मदिन जों नाथक खलायनो पालायमांखा ओंखाय तिनि ओ गामसाखौब्रा हाई स्कुलनि मर्निं सेक्शन अब आहायनो हमददम खलाय सेराय र खानजामा बिसिंते खलायनाय और जों सिकनते हनै हमबो कासा पान्दा खलायलायया ओ पान्दाव जत टीचार अंश ताय पारानि अकरा साकराबो मोटामोटी बायबे मानजागलायै जों बिनि जन्मदिन सेराय रंनि थानि गाहाम खबर हिसाबै बंनि थानि जों याफारि रेखा फायनाय बसरावबो जों जेन बिनि जन्मदिन हमददम खलायनाय खाकजां पंखक मानि बिसिंते खलायनाय पालायमानानि बागै जों खाख्लायो खलायमानिनाय आं आबोनो सानामो जों तिनि नियम कथा दिन बिनि जन्मदिन
जोंनि बोखावबो जों आसायना नांनाय सिनि गाहाम खालायनायनि जोंनि त्रिपुराहानि बर' रंनि बागै आं आबुं सानामो दङ जे महाराजा जे बादै सिनि बागै खालाय गालांथांमानि बोसोर खमनि बिसिङाव बिनि बयस बिसिं लाइया आ बिसिङाव जे त्रिपुराहानो सुनामि गालांखा नायथ'खाय गालांखा आबुनो मैथु खालायनाय जों दैबो नायथ' खालायनायनि वानसंनानि नांनाय যত চিনি फोरोंनाय जुग रंनार बां मा कयो बरबो सरायनो आबो हाकिन तिसाय मातुबनाय सनामी मातुबनाय राजानि जे सामुं बारा राजा जे खलायलांमाने आबनो फुनुगुय आबो हाकि खलाय थांनानि खलायनानि बोखावनानि ताय लेखाफोरानो लेखाफोरानो सिरंनि अलकतर उनानि आबनो फान मारलायनाय माने मा फोरोंलायनाय मा सालायनाय आबो हाके तिनी निसिमी गंखा ताकलाय बसर निसिमी खालिबो टाइम बालिबो आपदिके बसर जों गाहाम खलायै पालाय मानानि बागै जों काइचर जतनो जुबाथो गाहाम खलम दंबायथ' आगि रगो कुनु फरकनो अबो हाके मा पालायाखो कारण आफुरो जों मा पालायबो रवीन्द्र जयन्ती नजरुल जयन्ती हिनिसे मा पालायो किन्तु मा पालाया महाराजानि नै आनि सिनि मंखा आं अ पारानि न अ स्कुल न मास्टार ngui अ स्कुलनि नां पेन्सन नंजा जवाहरलाल देबबर्मा आनपारा गामसकब्रा पारा जों बिनि महाराजा बिर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आसायमानि साल बिनि तो आसायमानि 19 तारिख कलायो अमासनि हिके अपुर तो जों खलायमानि या कारण आनि खलायमान जंनानि हिमान हिके स्कुल कैसा गामसकब्रा हाई स्कुल दा मॉर्निंग आव कैसा और खलायमान कारण के सिरायरो किसिनि राजा तो उन्हें बहुत कुछ खाना वो नु गया क्या बोनो सुबह साजा गया पर मुझे एक बोनो मास्टर रोनो तो इधर को भी बोनो साना नहीं बोनो इतिहास में तो इधर लाने बोनो सीना नहीं बागे आंगो स्कूल बोनो बाय महाराजा ने बादे नो पालायना हने फायदा सुबारन बागे को आंग तंगो चिनी पारानी बोरो रोक तंगो वा चिनी पारानी अनेक दिन तो ते ताई टीचर रोक तंगो लोगी 5 months ने रोन तो को कितने जों फर्स्ट टाइम और खलायो ता खलायनी ओ स्कूल वाइस पनो जे चिनी महाराजा ने बादे बा महाराजा ने पेट उमानी खिमानी रो पालाय जागा ता खलाय जों फर्स्ट टाइम जों 20 बोसोर खलाय थांनाय जिराय रक सिया सितुं नुक्तु जों बरबो बाक्सा पालाय थांनाय बरनो मेसेज होनाय जे बरबो गाहाम करिन तो लेखा खायतो बरनो मेसेज खायनाय अबन मासाव जों अबो कुनु आमतिया आगि थेके जों खलाय जागिया जों स्कुल रकम नुगो जे रवीन्द्रनाथ टेगोरनि खलायमानि बा चिनि आलादा आलादा कबिरनि खलायमानि बर तो खलाया नांगौ खलाया नांगाया चिनि त्रिपुरानि मेन हिके चिनि राजा राजबंश 100 तमंग तंखा बुइनि ताबुकसि चेंगो थानसु कुनु जागा माने चुदियारन गिचि आनि वानसुमानि के सेरारक सिया सितो इतिहास ने किसा फोरोंनानै अबन बागै आं दिनै स्कुलाव खारमेन कारण अ कोन गोजानो मुजुङो जे बरफ गरिखि चिनि सिकरै बरफ चिनि आगि चिनो जों सासन खायनाय रक जों चालंनाय रक चिनि राजा माने नु चिनि राजा बले चिनि हाइ बुबाग्रा बरफ गरिखि जों सिकरै बरफ जों नारांनाय रक बरफनि न पालाया हागे जों सामनो पालायनाय आलादा बरफन पालायले तम लाबा बरफ खंखा चिनि गुरुत्वपूर्ण नि कैसे बरनो जों जे स्किपान जो पालायना नांगौ जों सायाते खायाते आखोते अब जत्तो नो सिको माइ थांसिनाय आं माने लुकुरन को फजानो जों जे चिनि राजा रंनो मुकुमरनो तासिगो मादि नाराग दि मोरो रां खरच खायना नाया किसा मिसा बनो खोमरो बनो बिनि कक सावो सेरायरनो खोनारदि हागे सेरायरनो सिनाय नुकनाय आबन को फजानो जों लुकुरनो जत्तो नो रां माइ सिनि पालाया रां दंगो न जत्तो या बरफ मारालाय कक सालायका और किसा खाल खाय पालायलायका बरम सिरिका बा बरम सेरायरनो साका पारान बरम सियारनो सिरिका के ओ सिनि मंगे प्रिंसि देबरमा